साफागुरि कक्लाबारि दख'र एबसुनि 29थि बोसोरारि जथुम्मानि गिबि खुन्थियाखौ गायसनबाय। बाक्सानि मोनाबिलि गामिनि गेलेग्रा फोथाराव साफागुरि कक्लाबारि दख'र एबसुनि 29थि बोसोरारि जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसननाय जाबाय। बे 29थि बोसोरारि जथुम्माया 2024 इं मायथाइनि 6 आरो 7 जानुवारियाव जागोन। साफागुरि कक्लाबारि दख'र एबसुनि बानजायनायाव बाक्सानि मोनाबिलि गामिनि गेलेग्रा फोथाराव साफागुरि कक्लाबारि दख'र एबसुनि जानो गोनां 29थि बोसोरारि जथुम्मानि दिनै लाइ खुन्थिया गायसननाय जायो। गिबि खुन्थियाखौ साफागुरि कक्लाबारि दख'र एबसुनि आफादगिरि जुबराज बसुमतारी आरो बानजाय आफादखौ जथायै गायसनदोंमोन। मख'नो गोनांदि बे बोसोरारि जथुम्माया फैगौ बोसोरनि 6 आरो 7 जानुवारि खालि साननैनि थाखाय खुंजागोन। साफागुरि कक्लाबारि दख'र एबसुनि आफादगिरिया फोरमायनाय बायदिब्ला बे हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म आरो गुबुन मावख'गिरिफोरा बे जथुम्मायाव नुजाथिफैगोन आरो लोगोसेनो बिथाङा बेखौनो फोरमायबावदों दि साफागुरि कक्लाबारि दख'र एबसुनि सिङाव थानाय फरायसालिफोरनि फरायसाफोरनि गेजेराव बायदि रोखोमनि बादायलायनाय खुंनाय जागोन होनना। साफागुरि कक्लाबारि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि 29थि बोसोरसालिया जथुम्मा आरो बे जथुम्मानि लाइ खुन्थिया गायसनजेननाय हाबाफारिखौ गुदलिगाव दालाइसा एबसुनि बेन्दोङाव थानाय नैबे गुदलिगाव दालाइसा एबसुनि गेलेग्रा फोथाराव जोङो दिनै लाइ खुन्थिया गायसनबाय। बेयो जानुवारि दाननि 6 आरो 7 साननैनि हाबाफारिजों बे हाबाफारिया खुंजागोन आरो बे हाबाफारियाव जोङो जोंनि माखासे गेदेमा आलासि बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों आरो अलरेडि जोंनि आलासि बिथांमोननो जोङो कनसेन्ट लेटारखौ जों हरनानै दोङो। दासिम जोंनि कनसेन्टआ थि जाथ'वाखै। अब्लाबो बेवहाय जोंनि मिरु थाखोनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि, जिल्ला थाखोनि दैदेनगिरि आरो जोंनि गोजौ थाखोनि राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायनाय जागोन। दा बेवहाय जोङो साननैनि हाबाफारि जोंनि जिबायदि जागोन बे हाबाफारियाव जोङो जोंनि फरायसाफोरनि थाखाय बा लाइमोनफोरनि थाखाय थुनलाइयारि बादायलायनाय, हारिमुवारि बादायलायनाय, गेलेमुवारि बादायलायनाय बेबायदिनो गुबुन गुबुन आयदानि माखासे हाबाफारिफोर जोङो लानाय जादों आरो बे हाबाफारिनि अनगायैबो जोंनि फरायसाफोरनि इयुन जौगानायनि थाखाय जोंनि समाजखौ गोग्गो लामाजों दैदेनलांनो थाखाय जोंनि माहारिनि माखासे हाबा मावनाय माखासे मेसेजफोरखौ आरो जोंनि बिटिआर एकर्डनि जिखिनि दफाफोरा दासिमाव मावफुंजाबाय आरो मावफुंजायाखै माखासे दफाफोरा आद्रा जानानै दङ, बै माखासे गासै बाथ्राफोरखौ रायजोनो मेसेज होनो थाखाय जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर, राजखान्थि दैदेनगिरिफोर आरो माखासे समाज मावथि फोरोंगिरि बे हाबाफारियाव जोङो हांख्रायनाय जादों आरो बे कनफारेन्स गेजेरजों जोङो रायजोनो मोजां मोनसे मेसेज होनो हागोन होननानै जोङो आसा खालामनाय जादों। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।